BTR एकर्ड होनब्ला जायखौ बुंबाय थायो जोंनि दैदेनगिरिफ्रा नरक आरो BTC जाबाय सोरगो एकर्डआव बिराद मोजां स्कुल कलेज इन्स्टिट्यूशनफोर लिरनानै लाबोबाय नेरिम लाबोबाय स्पर्ट्स इउनिभार्सिटी लाबोबाय ट्राइबेल इउनिभार्सिटी बड'फा UN ब्रह्म सेंट्रेल इउनिभार्सिटी दा दुखुनांथाव आरो मालाय दिनैहाय 1% दिनै माने मावफुंजायाखै लासिंसिं मास्टारफ्रा दिनै आन्दलनसो खालामबाय 10टा कलेज प्रभिन्सियेलाइज जाबाय होनना डिक्लेयार होदोंमोन बेथन मोनाखिसै दा मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना फेलार दा BTR एकर्ड होनोबा जिर' बिदै गला आरो मालाय दैनानै बुंनो रोङाबा दाउफ्रा हांसोफ्रा बिदैया गला जायो थिग बेबादिनो दिनैहाय UPPLनि नेताफ्रा दिनै बिदैखौ दैखांनानै बुंनो रोङाखै दा बेनि थाखाय गला जानानै थाबाय आरो मालाय जोंनि जेनाखि BPFनि जे मोबिलाइजेसन प्रग्राम बेयो माने तीव्र गति सोलिगासिनो दङ अदालगुरियावथ' मोजाङानो जाजोब्बाय 10टा देरहानायनि मोनसे परिबेसा फैफिनबाय 2015 जेरखम 10टानि गेजेराव 9टा देरहादोंमोन एबारावबो बे दोहौआनो फैफिनगासिनो दं आरो स्पेसियेलि दिनैहाय नैबे बनरगाव समस्ति हिसाबै जों सासे मोजां बिजाथि मोनबाय एक्स BDO हिसाबै कुमन नार्जारी बिथां दा बिथांखौ मोननाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा मोनसे दोहौ फैदों जे मोजां मानसि फैबाय सासे गोरों BDO जालायनानै फैनो हानाय रायजोखौ सिबिनो हानाय टटेल एक्सपिरियेन्सआ बिसिनाव थायो मानो होनबा जोंनि ग्रासरुट डेभेलपमेन्टआ BDOफोरनि थ्रुयै जायो हिसाबै दा बयबो मोजां मोननानै बेजोंनो फैजोब्बाय दिनै 110 जन जइन जादों आरो फैबावनांगौ बिराद खोथा दंमोन नाथाय माने जेलानाखि इउथ BSU आरो वमेननि मोनसे जइन्ट वार्कार्स मिट जायो होमब्ला खमसे खम 500 जन जइन जाबावनायनि खोथा दा लिस्ट जागासिनो दङ फैबावगोन जोङो बे बनरगावखौबो जों उद्धार खालामफिननो आरो जोङो 20 बोसोर बेयाव देरहाबाय थाखादों राजीब बांगालावथ' BPFनि भट लानानैसो देरहादों उनावसो BJP थांदों एबारावबो देरहागोन बे 100% रोखा जोंनि BPF दोलो हिसाबै जों स्पेसियेलि एबाराव इउथ्सफोरखौ लानानैनो जोङो खामानि मावनो सानदों ओंखायनो जोङो CWC PMAयाव मोनसे डिसिसन लानानै फैबाय जे प्रति बोसोरनि थाखाय 100 कोटी 5 बोसोरनि थाखाय 500 कोटी थाखा बाजेट बेखौ सरकार फैनाय लोगो लोगो खालामगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि 45 बोसोरनि गाहायाव थानाय जोंनि लाइमोनफोरनो जोङो बेनो आर्थिक अनुदान होनानै जाहाथे माबा मोनसे मावनानै जानो हायो मबाइल रिपेयारिंआनो जा बा गारि मेकानिकआनो जा बा माबा मोनसे बयलार फार्म माबा हर्टिकालचार जिखुनु एक्टिभिटि आरोखि इक'नमिक जेनेरेसन खालामनो हानाय बेबादि मोनसे मावनो थाखाय 5 लाख 6 लाख 7 लाख बेफोरबायदि थाखा होनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो समस्थियावनो जों बिदिनो 200 300 जन 500 जन इउथ्सफोरखौ सायख'नानै बे फाइनान्सियेल एसिस्टेन्सखौ होनाय जागोन आरो मालाय BTR एकर्ड होनब्ला जायखौ बुंबाय थायो जोंनि दैदेनगिरिफ्रा नरक आरो BTC जाबाय सोरगो दा बेहाय जों एकर्डखौ मोनफा मोनफा आखरै फरायलांबानो बुजिजोबो दा BTCआव ओरैबायदि जोंनो मर्यादा होदोंमोन बे माने वान काइन्ड अफ मिनि स्टेट बा स्टेटआनो बुंजाबाय माने पावारफोरखौ हरजोबबानो स्टेटआनो होनजाबाय आरो मालाय जायनि थाखाय आर्टिकेल 244 एकखौ जों बिबाय थादोंमोन स्टेट उइदिन दा स्टेट दा होआखै खिन्थु जेखिनि खामानि बे आर्टिकेल 244 एनि बादियानो जाबायमोन आरोखि दा दिनै नुबाय BTR सुक्ति जानाय लोगो लोगो बेहाय बिदिनो मर्यादायानो गैला 6 सिडुलनि मर्यादायानो गैला बादि जाजोब्बाय दा हा हुनि खामानिया DC अफिसावसो जायो जिखुनु खामानिफ्रानो DC अफिसनि दिनै रिकमेन्ड नांनाय बादि जाहैजोब्बाय दा बेयाव 6 सिडुलनि जिथु मर्यादाबो गैला जों EMफोरनिफ्रायनो दिनै सिनायो गोदोनि EMफ्रा रायजिक मन्थ्रिनि दिनै स्टेटास दंमोन चिफ आरो डेपुटि चिफ बा केबिनेट मन्थ्रिनि रेंक दंमोन दा बेफोरावनो बुजिजोबो आरोखि मोनफा मोनफा दिनै माने पावारा जोबलांबाय आरो दिनै BTC एकर्डआव जानाखि दफाफोर लिरजानानै दंमोन नों 100% होनब्लाबो बांद्राय होननाय जानाय नङा मेजर थाबोदों होनबा कार्बि आंलंनि बर'फ्रा ST खालामनो हायाखै हिल्स ST बे दाबो लिरजाबाय थादों BSC एकर्डआवबो लिरदों BTCआवबो लिरदों एबारबो लिरनानै लाबोबावदों बेल' बिदिद मोनसे जेंनाखाय आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिला NOC हरैखाय बेखौ हाग्रामा साननि दिनाव मावनो हानाय जायाखिसै दा बिथांमोना मावनो हानांगौमोन दा मावनो हायाखै आरो दिनैहाय नायदो दा बिथांमोननि एकर्डआव बिराद मोजां स्कुल कलेज इन्स्टिट्यूशनफोर लिरनानै लाबोबाय नेरिम लाबोबाय स्पर्ट्स इउनिभार्सिटी लाबोबाय ट्राइबेल इउनिभार्सिटी बड'फा UN ब्रह्म सेंट्रेल इउनिभार्सिटी आरो गोबांथार रेलवे माने क्रसिंआव फ्लाइअभार बानायनांगौ होननानै लिरनाय दङ दा दिनै मोनसेबो नुवाखै जों अदालगुरियावथ' जों मास मोनसेयानो जाहैसै थानाया जों नायै दिनै सार्भे खालामजोबदों जेरावबो मोनसेबो गैया दा दुखुनांथाव आरो मालाय दिनैहाय 1%बो दिनै माने मावफुंजायाखिसै लासिंसिं खिन्थु दिनैहाय माने अमित शाह बिथाङा फैना बुंफैयो 82% इमप्लिमेन्ट जाबाय मालाबा जोंनि भारतनि प्रधानमन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि दाङरिया बुङो जोङो 1500 कोटी थाखा हरखांबाय दिनै 400 जननि बारा NDBफोरनो साख्रि होनो हाबाय दिनै नुफैगोन नोङो आसल जिनिसा दिनै मोनसेबो गैया 1500 कोटी फैसाबो सफैयाखै NDBफ्रा रावबो रिहेबिलिट जायाखै दिनैहाय नेक्स्ट क्रिसिया मार्टियार्स फेमिलि होनांगौ बेखौबो मोनजोबाखै जिहेतु आन्दलन खालामगासिनो दङ स्कुल कलेजआ दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखिसै मास्टारफ्रा दिनै आन्दलनसो खालामबाय 10टा कलेज प्रभिन्सियेलाइज जाबाय होनना डिक्लेयार होदोंमोन बेथन मोनाखिसै दा मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना फेलार
दा BTR रेकर्ड होनोबा जिर' बिदै गला आरो मालाय दैनानै गनो रोङाबा दाउफ्रा हांसोफ्रा बिदैया गला जायो थिग बेबादिनो दिनैहाय UPPL नि नेताफ्रा दिनै बिदैखौ दैखांनानै गनो रोङाखै दा बिनि थाखाय गला जानानै थाबाय आरो मालाय दा बिनि थाखाय BTC आव जेबो गैया साख्रि बाख्रि होनो हायाखिसै दिनै टिका टुक्लिया बाहेरानि मानसिफोर मावफैदों साख्रिया टारगेटआ एग्रि परिखा होना हाबफैगासिनो दङ बिदिबा जों मा मावनानै जागोन जोंनि फंबाय बिनानावफ्रा मा मावनानै जागोन दा ओंखायनो रायजो राजाफ्रा दिनै 5/2निफ्राय संकससिम गासिबो जोंनो माने मा होदों हाग्रामा वेलकाम आरो दिनै प्रमद बर' हाथाव BTC बासाव दिनै बेखौसो बुंगासिनो दं आरो मालाय निउर जुनियरनि खोथा गैया BPF आ BPF बे जोङो दा माने इयुथ BSU खौ माने जोंना बे CWC मिटिङाव सावरायनाय जादों इयुथ माने वुमेन आरो BSU बे मोनथाम जोंनि जे गांखंफोर दं उइंसफोर दङ बेखौ नोंथांमोना माने मोजाङै आवगायनानै लांबाय था फेरेनाथ' फेरेन थाखाबाय दा बे मोनथाम सक्तिया थिग थायाब्ला खुनु राजनितिक दोलोआबो थांना थाया जाथियाबो थांनानै थाया जाथियाव सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां नङाब्ला जौ फाग्ला जाजोबोबा मोजां लेखा फरायाब्ला बे जाथिया जोबलाङो थिग बिदिनो BPF आव बिदिनो जादों जोङो BPF खौ थिग खालामनांगौबा इयुथ BPF आ थिग जाग्रोनांगोन दावहाखौ इयुथफ्रासो नाङो मोजां लेखा फरायोबा बै साथ्रफ्रा मोजाङै फरायो बिसोरसो देशखौ रक्षा खालामो आरो हिनजाव माहारि बे हिनजाव माहारिफ्रा जुदि समाजाव मोजां बिफाव लायाबा बे समाजा धंस जोंनि बिमाफ्रा जुदि गोदाव सोराव जायो फिसाखौ बेंनो रोङा जोंनि समाजा दंस जायो न'खरा दंस जायो ओंखायनो बे मोनथामखौ दिनै प्राधान्य होदों इयुथ माबा पेरेन्ट BPF दंखायोना बिसोरखौथ' नेग्लेक्ट खालामनाय बाथ्रा गैया जों जेराव मिटिङाव थांबाथाय पेरेन्टफ्रानो जिरायजोबखायो जोंजोंलाय दा बे जायखिजाया बे जोंनि गेजेराव गाज्रि मोनलायनो माने मोनसे फर्मुला बानायदों आरो मालाय बे फर्मुला जेबो खाथिया दा बिथांमोना जोंखौ गिदों जों साथामनि नामखौ लाबाय थायो बिक्रम कास्टम आरो प्रहलाद PKB कम्पानिबो होनलायलायबाय सासे EM बिथाङा ओरैबादि थोर थोर गिबाय बे साथाम मानसिखौ कन्ट्रल खालामनोनो हाला आरो मालाय दा बेबादि जादों आरो मालाय दा बे साथाम मानसिखौ गियोब्ला आरो जोंनि हाजार जनजों बोरै जुजिनो बिथांमोना हाजार जुजिनांगौ दं बिथांमोना 40 जन MCLA जों जुजिनांगौ केन्डिडेटजों जुजिनांगौ 15 जन MLA फैगासिनो दं जोंना बेजों जुजिनांगौ दा बिथांमोना हाला गसंथानो हाला बिथांमोनहा जे थगायबाय बे थगायनाया लक्ष्मन रेखा बारलांबाय बे लक्ष्मन रेखा बारोबा बिपद जायो दिनै सीताया जेरेखम बिपद जादों रामाबो बिपद जादों नङा होमबा राबनाबो बिपद जादों जोबस्रांदों बे 2 नाम्बार साधु जाफ्लांनानै सीताखौ खावनानै लांनाया सीताखौ लायफिननो थांनायाव दिनै माने माबाया हनुमानाबो लंकाखौ सावजोबाखै होमबा दिनै बुथारजोब्बाय सेस खालामजोब्बाय दिनै माबाया कुम्भकर्णआबो थैबाय मेघनाथआबो थैबाय जोमैयाव दावहा नांग्राया दा बेबादिनो दिनै UPPL जोबलांनो नागिरदों आरो मालाय जोबलांसिगोन दा जोंनि सक्तिखौ गिदों बिथांमोना दा जों साथामसोखौ नाम होफ्लाबाय थादों दा उफायथ' गैया माने बे बिलाइ गोरान गोजाबा बे अरखि मोनथाबाबो खामलाबनानै हाग्राखौ दंस खालामनो हायो थिग बेबादिनो बिलाइ गोरान जानानै दं आरो मालाय जों साथामानो खामलाबजोबसिगोन बिसोरखौ बिथांमोना आरो नै सानब्रै सानबा उनाव आरो गामि हाबनो हानाय केपासिटि गैला दा बिथांमोना थगायनाय खालि थगायनायखौ अयथासार मोनबाय आरो बेबादि सिखावनि खामानि मावनो नाङा थगायनानै खामानि मावा जाय मानसिया